गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। सेथि खौराङावनो दङ बिटिआरआव सनानि लांगुर संरैखाथिनि सायाव सावरायनाय मावबादा खुंदों। बिटिआर सोरखारा वाइल्डलाइफ ट्रास्ट अफ इन्डियानि हेफाजाबाव गल्डेन लांगुर संरैखाथिनि सायाव मोनसे सावरायनाय मावबादा खुंदों। बे हाबाफारिनि थांखिया बे ओनसोलाव मोननो हानाय मोनसे मोननो थाङै आरो गोमालांनो हमनाय प्राइमेट हारिसा मुंदांखा गल्डेन लांगुरफोरनि संरैखाथिनि नाजानायफोरखौ गोख्रों खालामनाय। बे मावबादायाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर, मुंदांखा संरैखाथि होग्राफोर आरो डमेन रोंग'साफोरा बाहागो लादोंमोन। सावरायनाया अरायथा रैखाथि मावखान्थिफोर जौगाहोनाय, गल्डेन लांगुर सुबुं अनजिमानि थाखाय खैफोदफोरखौ फोजोबनाय आरो हाग्रानि जिब-जुनार संरैखाथियाव सुबुं समाजनि बाहागो लानायखौ बांहोनाय मिरु खालामनो। गुबैयै बिटिआर आरो आसामनि माखासे बाहागोफोराव मोन्नाय सनानि लांगुरफोरखौ थाग्रा खुलि गोमालांनाय आरो गुबुन आबहावायारि जेंनाफोरनि जाहोनाव गोमालांनो हमनाय महरै थाखो राननाय जादों। मावबादाया बैफोर प्राइमेटफोरखौ रैखाथि होनो थाखाय जाथाय नाजानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, जाय इयुन जोलैफोरनि थाखाय बिसोरनि थांना थानायखौ रैखा खालामनो हादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै सिएम प्रमद बर'आ हाग्रानि जिब-जुनार संरैखाथिनि थाखाय बिटिआर सोरखारनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन आरो ओनसोलनि धोनि जिब रोखोमथायखौ रैखाथि होनो थाखाय डब्लिउटिआइ बायदि आफादफोरजों लोगो नांना नाजानायनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। मावबादाया बिटिआरआव गल्डेन लांगुर संरैखाथि हाबाफारिफोरखौ बांहोनो थाखाय रोंग'साफोरनि बेसेनगोसा आरो खान्थियारि सुबुरुनफोरजों जाजोबदोंमोन। नैथि खौराङावनो दङ 1 एप्रिलनिफ्राय मिरु सोरखारनि साख्रिआवलाफोरनि थाखाय गोदान पेन्सन बिथांखि। मिरु सोरखारा जथाय पेन्सन बिथांखि (इउपिएस) लाबोदों, जाय 1 एप्रिलनिफ्राय गोहोम खोख्लैनो हागौ। बे बिथांखिनि सिङाव खमैबो 25 बोसोर साख्रि मावनाय सोरखारि साख्रिआवलाफोरा मोनसे थि पेन्सन मोनगोन। पेन्सननि बिबाङा आजिरा मोननायनि सिगांनि थांनाय 12 दाननिफ्राय बिसोरनि सानजेरगुरि बेथननि 50% समान जागोन। बे आगाननि थांखिया गोबाव समसिम खामानि मावग्रा मावफारियाफोरनो राङारि रैखाथि होनाय। बे गोदान बिथांखिया आजिरा मोनखांनायनि उनाव मोनसे दिदोम आयखौ रोखा खालामना हादोरनाङैनो रोजा रोजा सोरखारि मावसाफोरखौ मुलाम्फा होगोन होनना साननाय जादों। थामथि खौराङावनो दङ आसाम सोरखारा कचिं सेन्टारफोरखौ सामलायगोन। दान्थे-बिदान्थेनि समाव एमएलएखौ ससपेन्ड खालामदों। आसाम आयेन आफादा गावारि कचिं फसंथानफोरखौ सामलायनाय, मासुल, फोरोंनायनि गुन आरो बिथायारि सानज'थायाव रैखाथि रोखा खालामनो थाखाय मोनसे बिल पास खालामदों। आसाम कचिं फसंथान सामलायनायाव बिल 2025 नि थांखिया बे सेक्टराव थगायनाय आरो सोबख'नायखौ होबथानाय। दान्थे-बिदान्थेनि समाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ हेंथा होनायनि थाखाय एमएलए शेरमान आली आहमेदखौ होखारथ'नाय जादोंमोन। पेगुआ बुंदोंमोन दि बे आयेना फरायसा आरो बिमा-फिसाफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेननायनिफ्राय रैखा खालामगोन। बिलनि थाखाय गासैबो कचिं सेन्टारफोरखौ बेखौ मावफुंनायनि 30 साननि गेजेराव रेबथुमनो गोनांथि दं। बेयो धोरोमारि सोलायनायखौबो होबथायो आरो मावख'आरि हेंथाफोरखौ बाङाइ खालामनो थाखाय अनलाइन रेबथुमनायखौ बिथोन होयो होनना फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ 1 मेनिफ्राय एटिएमनिफ्राय नोगोद रां दिहुननाया बेसेन गोसा जागोन। 1 मेनिफ्राय एटिएम दिहुननायनि बेसेनखौ बांहोगोन। 1 मेनिफ्राय एटिएमनिफ्राय नोगोद रां दिहुननाया बांसिन बेसेन गोसा जागोन होनना रिजार्भ बेंक अफ इन्डिया (आरबिआइ) इन्टारचेन्ज फिसखौ बांहोदों। जाय बाहायगिरिफोरा गावसोरनि बेसेन नाङै ट्रान्जेकसननि सिमाखौ बारलाङो बिसोर उफ्रा बेसेन होनांगोन। नोगोद रां दिहुननायनि मासुलआ मोनफ्रोमबो ट्रान्जेकसननि थाखाय 19 रांसिम बांगोन, जाय 17 रांनिफ्राय बांगोन। बेलेन्स सोनायफोर बायदि रांखान्थियारि नङै ट्रान्जेकसनफोरनि बेसेना दा 6 रांनि जायगायाव 7 रां जागोन। बे बांनाया फिसा बेंकफोरनि बाहायगिरिफोरनि सायाव बांसिन गोहोम खोख्लैनो हागौ होनना साननाय जादों। बे राहाया गुफुर लेबेल एटिएम अपारेटरफोरनि दाबिफोरनि उनाव लानाय जायो, जायफोरा गोजौ मावफुंनाय खरसाजों मोगा-मोगि जायो, जेरैहाय डिजिटेल रां होनाया बांगासिनो दं। भारताव एटिएमनि बाहायनाया गाहायाव फैगासिनो दं। मासुल बांनाया बाहायगिरिफोरखौ केशलेस लेनदेननि फारसे नारसिननो हागौ। बाथि खौराङावनो दङ आसाम बिधान सभानि बुंथिगिरिया एमएलएफोरनि आखुनि थाखाय रायजो-राजाफोरनाव निमाहा बिदों।
आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मंगलबाराव सदननि सिङाव आरो बायजोआव जानाय जाथायफोरनि थाखाय निमाहा बिबाय, जायनि जाहोनाव लेङाइ बुंथिगिरि नुमुल ममिन जखम जानायनि अजद होदों। बिथाङा ममिननि दाबिनि सायाव आयेन आफादनि जुनिया मोनथाय आफादखौ नायबिजिरनो बिथोन होदोंमोन दि मोनसे हेंथा दिन्थिफुंनायनि समाव कंग्रेस एमएलए नुरुल हुदाया बिथांखौ गाग्लोबदोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला समबाराव कंग्रेस एमएलएफोरा बिजेपि एमएलए रुपज्योति कुर्मीनि हेंथायै आयेन आफादनि सिङाव हेंथा दिन्थिफुङो, जाय थांनाय सप्तायाव बेरेखा हान्जानि सोद्रोमाफोरखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो गाग्लोबनो नाजादोंमोन। बे दावराव-दावसिनि जाहोनाव सदनखौ दोनथ'नाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया अजद होनाय गाग्लोबनायनि सायाव पुलिस केस होनो खावलायदोंमोन। दैमारिया मावख'गिरिफोरखौ नायबिजिरनो थिनदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।